যতন খুলুমখা তিনি 13 তারিখ মে হাইनो हाय kaisa kok saklaimung তিনি আমাকে কক সানামসুগো স্পেশালি তিনি ADC ni tui Tripura Tribal Area Autonomous District Council aboni miat 17 May paine borni term 5 বছর পুরনখা ফিয়াবা जों जतन साइमानो सारा भारतबर्षर चीनी कोरोना भाइरास Covid19 तैगई बेलायखि बिरमानखौ फाजा बनि बागै तिनी 50 दिन हाइंखा 50 days चीनी लॉकडाउन घोषणा खाइखा अब कोरोना भाइरास पेंडेमिक नि बागै जों कुनो सामु चलायलिया उ लॉकडाउन खाइनि बागै जों जतन साइमानो কোনো সামগ্রিয়া আর নি সরকারনি কক जों मा मानेव অল ইন্ডিয়াওনো जों লকডাউন খাইরেখা आबनि बागै जों दिनै ADC इलेक्शन ना दंमाने किन्तु आ इलेक्शन जों खालायमालिया आबनि बागै दिनै जों अमन मासलायखा जे दिनै इभेन आसामाव दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव बट अलरेडि इलेक्शन घोषणा खाइजा किन्तु बहायनो इलेक्शन हमालिया आबांगै नैनि बड'लेण्ड डिस्ट्रिक्ट काउन्सिल बहायनो BTC बहायनो बर डिफार केमा रखा जों टाइम साइमानो संविधाननि मते एज पार द कन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया 6th शेड्यूल एरिया अमर डिस्ट्रिक्ट काउन्सिल नो যদি টার্ম পাইখাंखे आबो गवर्नर इच्छा गवर्नर आपनो हस्तक्षेप खालायो गवर्नर हैज ए डिस्क्रिशनरी पावर आबनि बागै त्रिपुरा बहायनो जों मियाव जों दिनै कैबिनेट मीटिंग खालायखा दिनै कैबिनेट मीटिंगआव जों गवर्नरनो दायित्व रैमा रखा तब गवर्नर 17 तारिखनि परेव हंखाय गवर्नर डिसिजन लानाय आबरि जों सायंखा गवर्नर एज पार रूल ब दुइटा अपशन दङ एकटा अपशनखाय ब आबनो एक्सटेंड खायमानो फर 1 year एक बছर बाब एक्सटेंड खायमानो हायंखबा आ प्रेजेंट गवर्नमेंट नो ADC अथॉरिटी नो गवर्नमेंट सबायगै ब कताल खायबो एडमिनिस्ट्रेटर ब नियुग खायमानो ओंखाय आबो तिनि कैबिनेट जों सिद्धांत खायखा आबो एस एडमिनिस्ट्रेटर खायसिनाय गवर्नर ब एडमिनिस्ट्रेटर अपॉइंट खायसिनाय आबो तिनि सिद्धांत दंखा आबनि बागै जों जतन सिगो तिनी हैज पार रूल हैज पार कन्स्टिट्यूशन अब सांबा खायो अब केबो इच्छाय खायमानिया अब जों जतन साइमानो कोरोना भाइरास इंमानि बागै सुदु त्रिपुराव सिमिया सारा भारतबर्षरनो जे अब हाय तिनी इलेक्शन ना दंमानि फर एग्जांपल तिनी बड'लेण्डआव आरो बुंलिया आरो अलरेडि डिक्लेयार खायजासि जों तो डिक्लेयार खायमालिया आबनि बागै जों एज पार रूल एज पार कन्स्टिट्यूशन जों आबनो माने मातलानाय अब की इलेक्शन की अब स्टेट में इंडिया नि जे कोरोना वायरस पाके के तसे इलेक्शन इन फिनाय अब अलरेडि आफ्टर 17 मे अब गवर्नर याव थांसिनाय गवर्नमेंट इच्छा खालायनखे ब सिचुएशन स्टडी खायनाय सिचुएशन स्टडी खायमानि परेव ब आरो आइनो सय दङ जे कायसा 6 month within 6 month ब आबनो इलेक्शन डिक्लेयार खायमानो maybe after 3 month or 4 month अब बनि इच्छा अब सिचुएशन नॉर्मल हंखाय there is atmosphere काम हंखाय ब within 6 month maximum 6 month तमने ब within 6 month ब इलेक्शन डिक्लेयार माखायनाय अबनो दिनै एज पार रूल एज पार कन्स्टिट्यूशन आबनि बागै जों केबो अ जागा जों कोनो मिसआन्डारस्टेंडिंग बा भुल बुझाबुझि अंनानि गरै जों एज पार रूल एज पार कन्स्टिट्यूशन अमो सामखायजाक दङ अब कैसे पॉइंट ते कैसे साइमानो जे तिनि त्रिपुरा राज्यखौ जों जतन साइमानो सेकेंड फेज लॉकडाउन और कोरोना भाइरास नि बागै आजरागो स्पेशली जों आं कक थानांगौ जागा दिनै स्टैंडर्ड पर्सन जेबर फाटा दं जाय दंनाय राव लॉकडाउन नि बागै गोबां मानसिनि त्रिपुरानि बराव राव तमा त्रिपुरा सातमा वानसा गोबां मा फाटारखौ जाय दंखा दिनै स्टूडेंट रक दिनै माइग्रेंट वर्कार रक जे हटेल सामन खालायनाय
माने चाखैबो खायदोंनाय बा जेखुनु बरफनि आरो रुगनि थांनाय थांनाय गोबां मा जों 3 पॉइंट 13 तारिख पॉइंट जों हिसाब माखा ओ जागा पर्टाल जों बुं लिस्ट मामानि लेटेस्ट जों मामानि अप टू 13 तिनि जरा 5टा 15 जरा जों खबर जेनेरेल लिस्ट फायखा और तिनिफ्राय जों नखादा 41,491 person जों बुं लिस्ट माखा about different state of tin portal of report जों माखा और जागा जों लुखा मैक्सिमम जों लुखा जागा कर्नाटका बेंगलुरु कर्नाटका वो जों लुखा प्राय 14,619 जिनारो तिब्रानि निनि तिब्रासा बवंसा और स्टैंडर्ड पर्सन सबसे कम कर्नाटका वो जों लुखा जागा सेकेंड है तमिलनाडु चेन्नई तमिलनाडु जों लुखा 9,139 person स्टैंडर्ड पर्सन तमिलनाडु के थर्ड पोजिशन फैगा नोंखा वेस्ट बेंगल और 6,738 पर्सन दङ मनपुर जोंलुखा महाराष्ट्र मुंबई और भाईनो प्राय 2,869 खायलागी टोटल जोंलुखा जागा दिनै जो स्टेट दङ कम बेस दङ आसाम दङ दिनै बिहार दङ गुजरात दङ दिल्ली दङ माइख्लागै जों और 41,491 person जों लिस्ट माखा अब लिस्ट तैबो बारायनाय जों खागावो तैबो बारायनाय आबनि बागै ओ स्टैंडर्ड पर्सननि बागै दिनै गभर्नमेंट जों फुल आबनि जों केयार खाय दङ जों अलरेडी जों लुखा दिनै ट्रेन जों दिनै बेंगालुरुनि अलरेडी रिसेंटखा और फायखा एक ट्रेन जों फायखा प्राय 1200नि बहाय बरफ तिरि फायखा खोना बहायना आं खोनाओ चेन्नाई हयदे ट्रेन फैनाय अमायख्लाय जों तब जत्त जागानो जों मुंबईनि आरो जों ट्रेन दबनाय आरो फ्री ट्रेन दबनाय दिल्लीनिबो दबनाय अमायख्लाय जों अलरेडी जोंनि जों डिसिसन नाय दङ जों बरि बागै जों जोंनि अफिसार्स बरन जों एसाइन खायरखा बरन जों डिउटी खायरखा अफिसार नाव जवाजु खायदि तैबो जोंनि पर्टाल जे बुं लिस्ट रैर नो जोंनि आरो पर्टाल बयबो जवाजु खायदि बरि बागै आं खागावो जों जे गभर्नमेंट जों जे मानसा जों सामखाय दङ तै जोंनि बास बायबो जोंनि बर' फाय दङ आरो भाइनो जों बर' साइड खाय दङ तै गोबां मा जों खोनाखा दाव एप्लिकेशन प्लाय दङ जों जे मानसा जों बर'नो दबनाय जे ट्रेन बे फैनाय अब जों फ्री अफ कस्ट इभेन जों बर'नो माइरं उचारावो जों अलरेडी इंडियन रेलवे जों बर' बाय जों सालायजा अथाय सालायजा तो माखैबा जों खायसे कक बुजिना मोसौ दाव जे इन्टार सिना नांगौ जे खायसे ट्रेन फैनो हांखाय जों बर' सागा खायसे होल ट्रेन बुक खायनो हांखाय मिनिमाम जों 12,000 बर' नांगौ 1200 बर' खायसे पेसेंजार खायसे काहे ट्रेन जों बुक खालामो ओंखाय जों खायसे जोंनि असुरंखा फर एग्जाम्पल केरलाबो आरो 1200 बर' काया रनि 100-200 हाय दङ ओंखाय रनि इभेन इन दिल्ली इभेन बिहार गुजरात आरो ओंखाय बर' कम ओंखाय जों खायसे ट्रेन बुक खायनो हांखाय आं खोनाखा प्राय 12,000-16 लाख रां नांगौ खायसे ट्रेन जों बुक खायनो बागै बरि बागै जों मिनिमाम पेसेंजार 1200 जों नांगौ आरो खायसे जोंनि बागै असुबिदा जे बर' 1200 बर' काया आरो हंगे किसे असुबिदा दङ आपनो जों जाहाथे 3-4टा स्टेट थमै बर' पेसेंजार कानो अब जों चेष्टा खाय दङ आबनि बागै जत्त चिनि फादा तंनाय दं किसा दज्य तंदि किसा पेशेंट तंदि जों चेष्टा खाय दङ बाहाकेन दं जों तबरानो बागै केबनो जों आरो जों असुबिदा खायनो बागै जों मुचुगिया तैबो जों साइमानो जे चिनि फादा तंनाय दं बागै जों जे फाइनान्शियल एसिस्टेंट जों रां सुबाय दङ दाबो दरातै जों मानखा अब 1 तारिखनि रिपोर्ट मे 1 तारिखनि रिपोर्ट अदागा जों प्राय 6,773 person जों अलरेडी रां हाबै रखा बरनो जे मानथाय बर' मानखा दाबो दरातै जों अबतैबो जों हाबै दङ दुरदुर हाबै दङ दाबो दरातै जोंनि हिसाब जों मानखा जे जों 6,773 person
no जों रां दायो रेखा बर'नि एकाउन्ट no आरो बिसिङाव जोंनि खरस संखा जोंनि रां थांखा जोंनि रिपर्ट 2 crore 19 lakhs 453 rupees जोंनि टोटल जोंनि हिसाबंखा up to 1st May दरासि ते ओ साप्ताहे जों मायाखौ हिसाब मायाखौ आसु रतै जों माने तेबे रिपिट खायो 2 crore 19 lakhs 453 rupees spend खायखा खरस अब जोंनि गभर्नमेन्ट खरस खायखा आबरबो आं दिनै अलमोस्ट खालामो जुगो गोबां बरफ ताफोन माय दंखौ जों साइमानो किन्तु आबरबो जों रडाबां चेष्टा खाय दंगो फियाबा अर जों देखायजा सिनामु जुगो जों क्लियर नामु जुगो जे बरफ गोबां माथो मिसमेच थांखा जों रिपर्ट मानो एबरो बैंक एकाउन्ट को थाया बम को थाया बा आरनियो जिरो रगन निखा उररि रेखा माय गोबां मिसमेच अबाय जों खानाखा जों जतन साइमानो बैंक को तो ब्लाइ स्ट्रिक्ट ओ बैंक रक्स अब डिल खैमानो बागै अब अनेक बरफ तावखनो पेंडिंग दं आं खानाबो ते 2-3,000 बरफ रक तावखनो मायखो तो माके तैबा आं कइनाय ओ जराबो इमिडिएटली नक दरसि नो इलेक्शन रजाय हंखाय ताफोनो इलेक्शन रखमानो निनि डाइरेक्ट नो चिनि वेबसाइट नो दाइ रमानो बा वेब अब निनि चिनि कंट्रोल रूम अब नो रखमानो आनो बर रखमानो आनि WhatsApp रखमानो फियाबा नो ऑथेंटिक नो नि मांगनाय नो नि प्रेजेंट एड्रेस नो मारनाय फुल एड्रेस नो नि परमानेंट एड्रेस नि पारानि एड्रेस नो मारनाय तैनो नमाखिनि नि बुखानिबो मारनाय तैनो नि मोबाइल नंबर तैनो अकाउंट नंबर अब निजिनि अकाउंट नांनाय बुनि अकाउंट या निजिनि पर्सनल अकाउंट नांनाय जेब्रा एप्लिकेंट बरनि बनि बुमुक्तिनो अकाउंट नांनाय आ अकाउंट बाहायनो जोंनि IFSC कोड मारिनाय अमाके जों ऑथेंटिक फुल एड्रेस माखासे जों आबरनो जों रां दाइ राव किन्तु फियाव जों लुखा अनेक बर एड्रेस बुल के सुइ रावो अनेक बर अकाउंट बुल के सुइ रावो अमाहाय माने बागै टेक्निकल किसे प्रॉब्लेम दंगो आमगै अनेक बर हाबियां दं खानागो दिनै अकक सानामुसुगो जों त्रिपुरा राज्यगो ताबो फनो जों ताम सानाय दिनै कोरोना भाइरास दिनै मासा बाराय होनखानावो बेसि बारायलिया तैबो दिनै ताफोन सिविलियन जे पब्लिक ताफोन केबो रंजायखो आब दिनै खबर काहाम जे मानजानाय र अराउंड सुमाखा 154 55 अब हाय मानजाखा तागुराते 155 किन्तु बासे हामखा बासे अनेक हामखा फियाबा खबर अमन का हामनो जों हामनो सो सिविलियन साधारण पब्लिक नि थानियो ताफोन एकजन फना पजिटिव मानजायखो कोरोना भाइरास जे मानजानाय रखे बेसिबां दिनै BSF नि पर्सनल त्रिपुरा फैमिली अब छिबो मानजागो किन्तु दिनै कमन सिविलियन दिनै बर बिसिङो अब ताफोन कोरोना भाइरास पजिटिव मानजायखो आमन जों कोनो किरना करै जों साइमानो जे कोरोना भाइरास फाइट खालामनो कोरोना भाइरास अब डेंजरस अब रोगिया जों साइमानो गफाफानो पजिटिव मानजाफानो अनेक बर हामै दङ आबाङै जों कोनो आटबंना करै कोनो किरना करै जों अबन नायो जे जों जत्तनो एकटाख्लाय जों मा दंलायनाय जाते जों तिनि त्रिपुरा राज्यगो कोनो रिउमार्स केबो कक्से मा दंलायनाय आं अबन बारबान कयो जोंनि बिसिङाव बारबान कयो जाते अ जरागो जोंनि 1 नम्बर सत्रंगै जोंनि कोरोना भाइरास Covid-19 ओ Covid-19 न जों मोकाबिला माखायनाय फाइट माखायनाय अब जोंनि मेन जोंनि उद्देश्य अब जोंनि मेन टार्गेट आबनि बागै हारि जत्तनो जोंनि गभर्नमेन्ट जे मानसा जों सबाय दंबो तैबो जों सबानाय तैबो जत जोंनि पब्लिक जत NGO जे वेल विशर्स गावनो सबाय दंबो जों नुखा अब आं खायनो हाय जत्तनो हामबाय तै खुलुमबाय